ताबुसु जरा कोन केबें मंगरे कचां खाइ न तिनी पीस को और पीसफुल को बन चलि तंग जे पिकेटिंग चलुइ तंग ताबुसु पर्यन्त कोनो जागा बो अमति कोनो कथना कथिमान चिन खाने ककरे सारा तेप्रा 45 ता जागा बो अंको पिकेटिंग चलुइ तंग अबन कारो कामियाम सेबो चिकन गोबां पिकेटिं चलुइ तंग बेकाय ताबुसु जरा गोबांमा जागावनो पिकेटिं चलि तंग गोबांमा थाया नि थांनाय एबा तिनी और चम्पक नगने चिनो सादु पाराव आं बर फाइमाल गोबांमा बरनो नगै बखाव फानमांखा बसखांनि सबानि बागै जेबो खानो स्रांका बेकाय खाख्लायो जों आगामी दिनबो जों सभा नि बागै चियार मांनाय चिनि दफा मानथायनि बागै आं खाख्लायो चिनि दफाव नि बागै सभाबो तिप्रासारक जे नखरो तिप्रासारके सभानो हामजागो अब तिनि सिन नुखा अब चिनि मकल बे नुगै चिनि थाबसखा सर राजाखर आगलिओ जे सर्किट हाउस उत्तर गेट जे प्रोटेस्ट खामना आरो बिसिङाव ताबुक तो अबहाय जराव ताबुक नुजागले आबोके बरनोके एरेस्ट खाइदत लांजा काबो भाई अब एकुन एरेस्ट खाइजा गया जों गोबां मा अंक रंनि रिक्वेस्ट खाइका एमपी बिप्लब कुमार देव रिक्वेस्ट खाइका गोबां मा एमएलए बानो फोन खाइसाका जे तिनी वानसा दफा रंनि बागै कैसे बाइक फोटा का अ बाइक फोटानि बागै जों जत दिगेन विवेचना खाइका विवेचना खाइमाने या गुलो हनका जों तिनता वाखै जों उइद्र खाइनायनि वान सुबलाइका अबन बुबागरानो मेसेज दिका बुबागराबो चाजाका ठीक আছে এবং फेस्टिवल ताकाबो किन्तु सारा त्रिपुरा पाइ चिनि पिकेटिं चलि तंनाय 24 घंटा नि बागैनो अब कोन कया शुद्ध पिकेटिं सिमिसे उइद्रंग किन्तु बन उइद्रंग या बनका उइद्रंग शुद्ध पिकेटिं सिमिसे उइद्रंग सुतरां अबनि बागै अतै कुनो कक आरा आसायनानै कक नंगे ताबुक तिनिनि जे साल्ट थाङै दं 12 घंटा नि अबहाय हरो बुदा नरंनि पिकेटिं रो स्टैंड बाय दं नाय बहाय प्रिपरेशन एलाका परिस्थिति ताई आरो पिकेटिं खाजनाय अब लोकल जरा तंनाय चिनि जरा लीडर्स दंनाय सिविल सोसाइटी नि उइ जरा आरो दै दुलनाय बरनो डिसिजन नाम बिसक जरा तंनाय ଏବଂ अब बरनो साकलाय जाखा गोबां जागाव ओ जे डिमान्ड नटि नरनि जे चार्टर डिमान्ड नटि जे तिनी निजे बन्डा कंमानि ओ बन्नो किटिंगे केबुनि थिनि मेमोरेंडम हाय केबा केबिनि थिनि अब दाबि सनद दजाकनाय अब हाय बबाय प्रिपरेशन बफ्र खाइजाकनाय म त कोनो मेमोरेंडम लिन कया म त त्रिपाक्षिक चुक्ति से म इम्प्लिमेंट खाइदिसि नि साव अम चुक्ति खाइपुरे राज्य सरकार केन्द्र सरकार जतन तंगो तिनी 18 मास संगै थांगा तांगै इम्प्लिमेंट खाया तिनी नोटिफिकेशन नखर जा बांग्लादेशी रंना नायतुक टिखलायनानै तांगै नायतुक टिखलाय जायगा अमनो इम्प्लिमेंट खाइदिसि तिनी ताबिति साव जों और कताले कोनो मेमोरेंडम न क्लाया जों मालायनो तै नांलाय तै वाइबो सिं मालाय सिनाय चीफ मिनिस्टर बाय तै वाइबो सिं मालाय सिनाय केन्द्रीय होम मिनिस्टर बाय थांनाय 11 तारिख अक्टोबर नि 11 तारिखो आं चीफ मिनिस्टर बाय मालाय बुबागरा दागिमा बाय आफुरबो साजा कापनो तारपर जों तै वाइबो सिं मालाय सिनाय के चुक्ति सुं थाका चुक्ति तम सिजागाबो राज्य सरकार थांबो कपि दंबले जॉइंट वर्किंग ग्रुप दिल्ली वो चंग जॉइंट वर्किंग ग्रुप चंती साका जॉइंट वर्किंग ग्रुप बुबा गराबाय आंखाका अक्साका लास्ट जों दिल्ली वो थांग ग्रुप बुबा गराबाय जों आरो एके मिश्र बाय मालाय जों बक सालाय सिनि बखाने कमनो जों बोलो साका अमनो चिनि दाबी जुदी उइद्र जुदी मानि ना हाया जाकाय जों सरकारनि नखनानि कक बासुकुइ दं एबं बुबा गराब अब साख्लायनो ओ इशु तो मेन नरकनि जे मेन इशु तो इलीगल माइग्रेंट खालायनानै के कबां मा अमहाय सोशल मीडिया रगो है केबा पब्लिक रगनि रिएक्शन फाइ दङ जे बसि बांलादेशी बो बाके बांलादेशी ने खायनाय अब अंगै दामान बबाहाय निनि अब आइननि माध्यमजों अब नायजांनाय और तो बांलादेशी दा ना बरनि डकुमेन्ट्स नि एका आदा काटा बियार काइसे जों साका जे 1971 नि 25 मार्च नि परे फाइनाय बरनो नायतुबो टिक्लायजांनाय एवं एडीसी गभर्नमेंट 20 तारिख सेप्टेम्बर कैसा नोटिफिकेशन टिक्लायका एवं अ नोटिफिकेशन नि तै 27 तारिख बोबागरन तैखांबाय कैसा मिटिंग आसुकनाय एवं आरो जुनाल नि चेयरमैन जेडीयू सरकारी जत कर्मकर्ता रक तंबैनाय तिनि एडिस आरो ऑफिस नि प्रिन्सिपल ऑफिसर बो तंनाय एवं सारा त्रिपुरा नि बिसिङो एडीसी इलाकाओ जारा इलीगल माइग्रेंट हाबै तंनाय जोंबरनो नोटिस दिनाय सुरु खायनाय एवं अब हियरिंग खायनाय एवं 71 नि 25 मार्च नागे कोनो डकुमेन्ट जुदि फुनुबै माया हंकाय बंनि फाइलना आलादा खालायजांनाय एवं बरंनो रमुई
ডিটেনশন ক্যাম্পে রহনান বাগৈ আবো সুপারিশ খাইজাংনাই ডিএম এবং এসপি नि थानि बर एडिसि एलाका इलिगेलि माइग्रेंट हिसाबै चिनि तंका बरनो अरने रमित लांनानै बागै जों सानो आबोन बागैना जों सानो डिटेनशन कैम्प मास लामनाय ताबुक सागजराव त्रिपुरा हास्तेव काइबसक डिटेनशन कैम्प सर सनाम जागा हेगे तोर तंग अब जे माननीय मुख्यमंत्री महोदय बजे समय मते नरसिंगर कासे सिकनतेते 100 जना मतन तंगनान मतन कासा डिटेनशन कैम्प तंग नि साबना जेता बांग्लादेशी रंग आरो तनिव एक नारो पाठक जागो नि सावता त्रिपुरा कोन जागा डिटेनशन कैम्प हेंगे तब हम हाके उराम उराम रेल स्टेशन रगो हाके बा कबांमा अब हाके फाइ तो माने मानजागै दं रोहिंगा बांग्लादेशी मानजागै दं ब्रकनो के आजे नरसिंगर निजेता डिटेनशन कैम्प तंजागै दे दं ना के बरनो फेसबुक खाइजाका अब যখন তে কোট নি হাইতে বরংন জেলর হজাগো জেল খাতি মানে ইয়া বলো বরংন ডিটেনশন कैम्प लांग थांजागो डिटेनशन कैम्प हाइते समय बुजिबै बांग्लादेश ना थानो मथे आज डिटेनशन कैम्प के ताबुक यूज खाइजागै दे दं बो बाहाय इनफरमेशन दं यूज खाइजागै दं लास्ट जे असेंबली माननीय मुख्यमंत्री मोदी से प्राय 50 जना मतन दाबार बांग्लादेश रंग डिटेन खाइतनि जाखा